बेयाव हाबा जानो थांगासिनो लोगोफोर गामियाव दंफैयो माने मा गाबोनो फुल भिडिअ नुगोन दे हाबानि एसे नायलांसै सिङाव सोरनि हाबा जागोन बेखौबो एसे बुंनोसै दा रेडि खालामगासिनो नै बिथिंनो जानो मावग्राफोरा पुरा डेक'रेसन जागोन ना बेयाव आलासि रिसिपसन खालामग्रा नामा आलासि जिरायग्रा बेयाव नै जोंहा डेक'रेसन खालामग्राफोरा नै गेलागाव बग्रिबारिनि इउथलै बिथांमोना चेक दंखायो मावनो आरो गाबोनो फाइनाल भिडिअखौ देखायगोन माबायदि डेक'रेसन खालामनाय जायो गाबोन दिन्थिगोन दे लोगोफोर नै बिथिं माने हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायग्रा जागोन ना बिथिंनो हौवा गोदान जिरायग्रा हिन्जाव गोदान जिरायग्रा नै बिथिं बनायनो नागिरदों नुदों नै गेलागाव बग्रिबारिनि जल'फ्रा माबायदि मावथि नुदों नै पुरा एक्सपार्टखा मावनायाव धाम धुम हाबानि खामानि मावदों आरो हौवा गोदाना सोर जागोन एसे देखायनोसै नै बिथिंसो हौवा गोदाना नै बेनि हौवा गोदाना नै बेनो माने लोगोआलाय सोर मुन थिग दङ बहुद हाबा मोनजानो गोनां दंलै जों गामियाव बा सेंग्रा देरजोबथारबाय ने मावनायाव हले बासिनो हाया दे सेंग्राफोरखौ ओरैबायदि एक्सपार्टखा आरो नैबे बिथांनिखौ मोनजाहां जादों र' फैगोन बोसोरफ्राव आसा दङ ना फाइनाल जेब्ला डेक'रेसना जागोन अब्ला दिन्थिगोन लोगोफोर गाबोन दिनैथ' खामानिसो मावबाय थादों नालाय हाबाया गाबोनसो जागोन जोंहा बेनिफ्राय आरो नै बिथिं मा मावदों आं एसे दिन्थिलांसै नै बिथिं जाग्रा जागोन जोंहा नैथिं जाग्राया नै बिथिं डाइनिं बिथिं आरो नै बे मोनसे ग्रुप आरो डाइनिं रोगाग्रा ग्रुप बिसोरो आरो नै बिथिं महिला डिपार्टमेन्टफोर दङ नै बिथिंनो महिला डिपार्टमेन्टफोर नै बे गय जायो थारमाने जों गामिनि मानसिफोरा बिराद गय जायोना गय खावदों नै हाबायावथ' आरो गय गैयाबा जाखाया सोरबा बायदिया थारमाने हाबायाव गय मोनजायाबा दुखुबो मोनगोनदां ना गयखौनो मोनजाथाराखै होननानै बर'नि हाबा नालाय गय फाथैया मेन खाथार आरो नै बिथिं नै मोनावनि जानायनि पुरा रेडि खालामगासिनो आइटेमा नै बिस्राबो थारमाने बिहामजो लाबोबायनो बिहामजो गोदान मोनजासिगोन मे मासाव मोनजागोन बिसानिखौ दायोथ' एप्रिलसो नालाय जानायानो जानायसो ना थिग दङ ओइथिं लाव गिलाबो मोनजासियो बारा गोबाव गैला ना संना होदो बोसोरनैसोनि उनाव मुखुबथार मालाय हनै मैगं हानायाव थिग दङ गोसो होनानै माव आरो जोंबो संनाय खावनायाव बाहागो लानोसै नानि मा खबर मा जानो नागिरदों बेयावलाय सोरनि बिया आदा सिमननि थिग दङ मोसागोन ना मोसानोलाय बियावलाय ए नंगौ मोसानांगोनलै नै थिनै हनै आरो होगासिनो रेम्ब' भाइ मा खालामदों दाउनि दै फुदुंदों बे दा मोनाव जानायनि होगासिनो नै दाउ होगोन बेयाव जात्रा दे मावबाय था मबा जाहोगोन नोंसोरलाय संनाय खावनाया होगासिनो जोंहा बेदांनि हाबानि दे नैबे जाबाय बयलार दाउ बेदर संग्राखौ होनबाय बेनिफ्राय आरो नैबे मोनसेया जाबाय अमा डिपार्टमेन्ट एसपि बाबु बिथिंना हरबायसो एसपि मा लाजिनाय खालामदो मैगं संदोंना बरिया गोथाव जाखागोन मैगङा बिदिनो बाल्दार राजा गाबोन बिसोरनि दायित्वसै आरो गाबोननिया बिसोरनि बाहाग
mau nang gua. Bingung. YouTuber. Sing आरो सावरायग्राफोर माने गाबोन हाबा दङ नालाय बिनिनो उपहनासो जिरायदों आरो दायो Kamini mansika